बिनि न'आव थांनानै फन खालामनानै फैसा होयो 10,000 20,000 50,000 1 लाख बिथांमोननियाव फैसानि पाहार दङ जोंनियाव फैसानि पाहार गैया आरो फैसानि पाहार थानायखायनो फैसा होयै होयै मानसिखौ बायखांदों आरो दिनै बायखांगोन 15 दिननि उनाव 1 मासनि उनाव नाय बिथांमोननि जायफोरा बायखांजादों जायफोरखौ बायनानै लाबोदों बिथांमोनखौ रावबो पात्ता होनाय नङा ना पात्ता खालामनानै दोनगोन बिथांनि स्पेसियेल टिमाव जेबो गैया आंथ' खोनादों जे जाहो लोंहो केम्प बानायनानै दोनो आरो जेराव जेराव जोंनि जानानै मावनो फैयो जोंनि जानानै लोब लोब ओंखारबोदों बिनि न'आव थांनानै फन खालामनानै फैसा होयो 10,000 20,000 50,000 1 लाख बिथांमोननियाव फैसानि पाहार दङ जोंनियाव फैसानि पाहार गैया आरो फैसानि पाहार थानायखायनो फैसा होयै होयै मानसिखौ बायखांदों आरो दिनै बायखांगोन 15 दिननि उनाव 1 मासनि उनाव नाय बिथांमोननि जायफोरा बायखांजादों जायफोरखौ बायनानै लाबोदों बिथांमोनखौ रावबो पात्ता होनाय नङा ना पात्ता खालामनानै दोनगोन खारन बिथिं ट्राफिक जाम जानानै दङ अनलि इलेक्सनखौ बारहोनो इलेक्सन देरहानायनि माने मेन्टेलिटिजों टाइम माने मोनसे टेम्परारि बिथांमोना समाव मानसिखौ बायखाङो पारचेस खालामनानै पकेटाव लाबाय इलेक्सना देरहाखांबा गिदिर गिदिर स्किमखौ गावसोरनि मथे मावबाय गावसोरनि मानसिनो होबाय सहज सरल साधारन रायजो राजा जोंनि इयुथफोरखौ ग्रुप दानानै दजन साबा बिथांमोननो स्किम होनाय आं खोनायाखै टाउनाव गोबां स्किम इमप्लिमेन्ट जाबाय बेखौबो सेना लादों होननानै आं खोनादों मिनि सेक्रेटारियेटनि रिन'भेसननि खामानि फैदोंनो 5 कोटि थाखानि बेखौ जायफोरा नांनानै लाबोदोंमोन जोंहा XBLT भाइ बिथांमोना जायफोरा माने गेजेराव बिद्र'बो खालामदोंमोन बे XBLTनि जोंनि फंबाय बिदा बिथांमोना लाबोनानै जायखौ मावनो नागिरदोंमोन बेखौ सेनानै लादों होननानै आं खोनादों दानि जाय केन्डिडेट बिनि न'खरनि सोद्रोमाया आरो टाउनाव माने जि माने मा होनना बुङो डिभाइडाराव बिबार गायनायनि नामाव बिबारा माने टाबाव रज'नायसो गिदिर दंफां बा माने बेखौ मा होनना बुङो जेफोर माने जेखौ माने गार्डेनाव गायो समायना खालामो बिउटिफिकेसननि जिखिनि प्लान बेखौ गायाबासिनो अकल हा ट्रेक्टर 10 टेलारसो खोबाय फिसा माने बिबार गायबाय बिनि नामावनो 40 ना 45 लाख थाखा दिहुनदों होननानै आं खोनादों थारमाने बिसोरो इलेक्सननि टाइमाव भट बायनो थाखाय बेफोर स्किमखौ मावो सोरबाया स्किम लाबोयोबा बेखौ सेनानै लायो कब्जा खालायो 2 लाख थाखानि बिराद केलेंकारि ओंखारदों दा न'खरसेयाव 2 3 मोननाय फैसाखौ सोरनिबा नामाव सोना होयो दिहुननानै फैसाखौ लानानै थांफिनो दा बे माबायदि पलिटिक्स आरो बर' जातिया बेबायदि पलिटिक्सखौनो लुबैयो नामा बर' जातिनि भबिष्यत निर्माण खालामनांगौआ यां जेनेरेसनखौ जोङो जौगाहोनांगौआ जुदि बेबायदि डुप्लिकेट पलिटिक्सआव हाबोबा जुदि इलेक्सननि टाइमाव पारचेस खालामनानैनो देरहानानै सरकार दानानै बे पलिटिक्सखौनो खालायोबा आरो जों बेखौनो समर्थन खालायोबा अब्ला बर' जातियाव बा बड'लेण्डआव बिटिआरआव बा बड'लेण्डआव थानाय 35 लाख जनसाधारननि 26टा जाति जनगोष्ठीनि भबिष्यतआ बहा बेफोर खोथाफ्रा दिनैनि थाखाय भेरि माच सिरियास भेरि माच कनसार्न किन्तु जोङो जायफोर गोरों गोरा बेक्ति जायफोर साननो गोरों बिनि सायाव साननांगोन आरो पलिटिक्सआव हाद्रि सारनानै भट लानानै क्षमता दखल खालामनायनि खामानिया गोलाव समनिफ्राय सोलिदों किन्तु बे बाराव उदालगुरि बिधानसभा समस्थियाव कुनु कालाव सोलिनाय नङा आं सैथो खोथाखौ बुंदों सोरबाया आंखौ गाज्रि मोनगोन किन्तु रियेलिटिया मा बास्तबा मा रायजो राजानो खिथानांगौ आंनि डिउटि आंनि रेसपन्सिबिलिटि गोजोन्थों